मानो लांनो नागिरदोंमोन? बेनो हाबा हैनोसो लांनो नागिरदोंमोन जेबो खालामामोन फंबायमोन ओमफ्राय दा बिगुरफोरखौ हासिलाबायनानै संख्रि सोना होनांगौ आरोखि बेफोरबायदि मानसिखौ नोंथांमोना मा सानो स' हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय नोंथांमोनहा थाम्बनेल आरो टाइटेल आरो बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नायनानै मिथिखाबाय नङा होमबा मानसियाव भिडिअ फैदों जोंहा जिथुनाखि सालाकाथि दख'रा ABSU बिथांमोनहा जिथुनाखि सासे आइजोखौ हमदों आरोना दा बिथांमोनहा पस्ट होदों जाहैबाय सालाकाथि दख'रा ABSU सालाकाथि क'क्राझार 22 जुन 2024 होनदों आरोखि ओमफ्रायहाय सांग्रां जा जोंनि बर' लाइमोनफोर नैबे भिडिअआव होनाय आइजोआ 10 बोसोर सिगां राजस्थान रायजोआव हाबा जाहैदोंमोन दा बेफोरबायदि मानसियानो आलासि जानो फैना जोंनि बर' लाइमोनफोरखौ पुलिस पुस्लाय लाना थाङो सरि फरायनायासो मिस्टेक जाहैयो ओमफ्रायहाय दिनै जोबोद बेखौनो साननो गोनां जे जोबोद माने जोंनि बर'नि गेजेराव मा होनबावगोन गोजान जायगायाव 10 बोसोर बैसो गाहाम हाबा जाहैबाय बिथाङा नङा होमबा ओमफ्राय दिनै पुस्लाय लांनो फैदों माने जोंनि बर'फोरखौ लाइमोनफोरखौहाय बिदिनो पुस्लाय लाङो बा बेफोरबायदिनो अनेक जोंनि गेजेरावहाय जाफ्लेबाय थायो आरोना बेफोरबायदिया गोबां जाबाय नाथाय दिनैहाय ABSU आरो मा होनदों बिथांमोनहा हमनानै दिनै माने बेखौ मोजाङै स्टेटमेन्ट लाबाय आरो बेखौहाय बर'खाय अननानै बिथांखौहाय दिनै वार्निं बा कनसिडार होनानै हगारबाय आरोखि सल'खौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला निसय बुजिगोन दिनैनिफ्राय मावला आं फंबायमोन आं बेबायदि खामानिबो मावला आं रायलायलाबो आरो नमस्कार लाबाय आं फंबाय नाम खोन्था मा नाम नोंना अर्गे होनो बहा हाबा जाहैदों नों राजस्थानाव फिसायना मा नाम सहन सिं ना दा नोङो सोरखौ लांनो नागिरामोन काजलगाव थुरिबारिनि ओमफ्राय बेखौ मानो लांनो नागिरदोंमोन बेनो हाबा हैनोसो लांनो नागिरदोंमोन जेबो खालामामोन फंबायमोन ओमफ्राय दा मालाय गावसोरबो हरा जाहैदों ओरैनो रायथिलायदोंमोन आरो ओमफ्राय हरानो दिनैनिफ्राय जोङो एकदम नोंखौ कनसिडार होबाय औ फंबायमोन आरो आं बेबायदि खामानिखौ मावलाबो थैजासिम आरो आं रायलायलाबो मावनो मा दरखार दं मा मावो नों ओरैनो हजोंहाय मा मावनानै जायो होनदा हजोंहाय जेबो मावा माने बे माबा थाइलानि खामानि मावो नालाय बे गुजरातआव फिथाइ गायो थाइला बे मार्बलनि न' टाइल्सनि बेनि खामानि मावो बाखि मा ओमफ्राय ओरै बे थोआबा मा मानसि रोगायो नामा नोङो आं रोगाया जेबो मावाखै आरो केसाथ' जाया नङा जाबायना सिगाङावबो जाबाय आरो नै दाबो जाबाय दा मा खालामनांगौ नोंखौ आं बे खामानिखौ मावलाबो आं सारेन्डार होबाय फंबायमोन आरो आं रायलायलाबो जेबो मावलाबो बेबायदि भाषाखौ आं दिनैनिफ्राय मावला नमस्कार फंबायमोन रायलायलाबो आं जेबो जों बुंदों नों हाबा जाहैबाय जोंहाबो बुंनांगौ जेबो गैया खिन्थु नोङो दाबसेयाव थानानै बेबायदि जोंनि बर' आइजोफोर बर' हिनजावसा गथ'फोरखौ बेबायदि दालालि खालामोबा बेनो फार्स्ट एन्ड लास्ट वार्निं सिगाङावबो नों वार्निं मोनबाय खनसे बेनि थाखाय कनसिडारेसन दा एबारावथ' नोङो लांबायानोमोन बे थाङोबा बुजाया जाय बे गथ'आ बुजिनायखायसो नों दा बेखौ लाङाखिसै बे खामानिखौ आं मावलाबो आरो रायलायलाबो जेबो खालामला नमस्कार जाबाय आरो नोंसोर खोनाबायोबा नोंसोरो फैनो हागोन आरो भाई फैनो नङा नोंखौ जों बेबायदि दोननाय नङा मिथिबाय दा एकदम नों बेखौ गोसोआव ला नोङो सिगाङाव बुजानाय सिगाङाव नों बेबायदि कनसिडार मोननायखाय नों बेखौ दा बावगारबाय जानो हागौ मिथिबाय ना खिन्थु जों ओरैनो हंगारनाय नङा बेखौ गोसोआव लाबाय फंबाय दिनैनिफ्राय बेबायदि दा गोसोखांसै माबा फैबाबो गोसोखाङो माने बेबायदि एगेन खोनाबावोबाथ' न'निया जिम्मा लानांगोन बे न'खरनि मानसि नोंनि बिदा फंबाया साबेसे दं बेखौ सोफैबानो खिन्थु दाया जागोन बुंखाबाय जुदि बेबायदि खालामला फंबायमोन आं नमस्कार लाबाय रायलायलाबो खालामलाबो आरो लोगोफोर नोंथांमोना मा सानो दिनैनि दिनाव जे जोंहा मोनसे आफाद मोनसे ABSU आफादा दिनैहाय बिथांमोनखौ हमबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर आरो नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामनो हागोन बेफोरबायदि मानसिखौ कनसिडार होनाया मोजां जादों ना गाज्रि जादों
जोंनि साननाय बायदिबा दाथ' जोङो गेजेरनि जानानैसो बुंनांगौ जायो नङा होमबा दा जों बा बै फारसेथिंबो जानानै बुंनो हाया बा बै फारसेथिंबो जानानै बुंनो हाया आरोखि जिथुनाखि दिनैनि दिनाव आबसु बिथांमोनखौ जोङो सेलुट खालामनो गोनां बिथांमोना मोजाङै स्टेटमेन्ट लानानै बिथांमोनखौ माने कनसिडार होनानै हगारबाय आरोखि ओमफ्राय बुंनो थाङोब्ला बैफोरबायदि मानसियाना बर' हारिनि एकदम जोलैनि हांगार होननानै बुंजायो आरोखि जोलैनि हांगार बैसोरबायदिया गावनि हारिखौ लांनानै हाबा हैनो होननानै बुंदों नङा होमबा हाबा हैनो होननानै रायथिदों होननानै बुंदों नाथाय बे हाबा हैनो थाखाय लांनो होननानै बुंनानै फुस्लायनानै लांनानै बेबा मा खालामहैगौमोन कि देहा फालांगिजों खालामहैगौमोन कि माबा मोनसे बेफोरबायदिनो बेलेग जाथिनो फानहैगौमोन बेफोरबायदि गोबां जोंनि बर'नि गेजेराव बेफोरबायदि जादों दङ दै जिथुनाखि थांनाय समफोराव जोंनि ओरै सनितपुर साइडनि गफुरनिबो होननानै जोङो खोनानो मोन्दोंमोन बिहाराव जानाय बा बिहाराव बर' हिन्जावसा गथ'फोरखौ लाबोनानै थगाय दरमा बुरजा होगोन इसिखिनि होगोन दरमा होगोन होननानै माने थगाय लाबोनानै बर' हिन्जावसा उन्दै गथ'फोरखौ मा खालामफैयोनो बिहारावहाय मोसाहोयो जाहैदों मोनसे माने अबेबा फांसन बायदिसिना क्लाबाव दालाय बिहारिफोरनि मोसानाय एकदम गाननाय जोमनाया फोरलाब फोरथाब गाननानै माबा माबि बेफोरबायदि खालामलायनानैहाय मोसाहोयो माने ओमफ्राय बै गथ'फोरखौहाय मा होनो फैसाबो होआ जाहैदों दमसो होयो ओमफ्राय आरो न'आवबो हरा जाहैदों दा बियो माने गोबाव जाबाय बेफोरबायदि जाथाया बिहाराव बेफोरबायदि जादोंनो आरोखि ओमफ्राय दा हय बेफोरबायदिनो खालामगौमोन माने बै गफुरनियाबो बर'आनो हिन्जावा ओमफ्राय बेखौहाय दायो माब्रै जाना दंथाय बेखौ मोजाङै आङो दासिमबो सुलुग लाफिनाखिसै मानो होनबा जोंहा बिटिआर इनफ' ब्रादारा गावनि चेनेलावहाय गोबां हगारबाय थाखादों आरो जाय भिडिअ हगारनो हरनायमोन बै हिन्जावसायाबो बेनावबो आङो खबर लानाय जायाखिसै माने बेबो आंनो हरदोंमोन खिन्थु आङो जेबो प्रुफ गैयिलाय आङो भिडिअखौ बानायाखै आरो माने आङो बिथांमोननि फटकल'सो मोन्दोंमोन ओमफ्राय बिथांमोना फट' हरदोंमोन बा खोन्थाहरदोंमोन दा बिदि खोन्थाहरनायजोंथ' जोङो प्रुफ मोनालासिनो भिडिअ बानायनो हाया नालाय दा बिनि थाखाय आं बैखौ भिडिअखौ बानायाखै आरोना जोंहा बिटिआर इनफ' आसाम गियान नैबे ब्रादारहा बिथाङा माने बानायदों आरोखि सल'खौफोर दिनैनि दिनाव जोबोद बेफोरबायदि जोंनि गेजेराव जाफ्लायबाय थायो बा बेफोरबायदि थगाय लांग्राफोरखौ एकदम दोखो बिगुर गुलायनाय मानजिब्लासो जायो आरोखि बेफोरबायदि खालामनायखौहाय ना बेफोरबायदिखौ माने मोजाङै साजा होबासो मोजां जायो होननानै आं सानो आरोखि खिन्थु जोंनि बर'नि जिथुनाखि दैदेनगिरि बिथांमोना अनो नङा होमबा जों बर'जों बर' अनलायनायखाय दिनैनि दिनाव बेफोरबायदि कनसिडार होबाय थानायखायनो बा बेफोरबायदि कनसिडार होनायखायनो बा निमाहा होनाय खेमाहा होलायनाय जोंनि बर'नि गेजेराव गोबां दङ नालाय दा बिनि थाखायनो बैफोरबायदि गाज्रि मानसिया ना माने बारगासिनो आरोखि बा सोरबा गुबुन हौवाजों खारनाय बा फिसा फिसौ गारनानै खारनाय बा सोरबा बांगाल जुंगालजों खारनाय सोरजोंबा देथारहैजानाय सोरजोंबा जिनाहारि खालामजानाय गोबां माने जोंनि गेजेराव बेफोरबायदि जाफ्लेबाय थायो आरो माने अननायजों हगारनायावनो दिनैनि दिनाव बेफोरबायदि बारा जालांगासिनो आरोखि हायोब्ला आंनि बायदिबा ओरैबायदि दोखो मानजिनांगौ आरो मानजिनानै एकदम बिगुरफोरखौ हासिलाबायनानै संख्रि सोना होनांगौ आरोखि बेफोरबायदि मानसिखौ नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामनो हागोन आंनि बुंनायाव माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना आंखौ अननानै निमाहा होबानो जाबाय लोगोफोर बे भिडिअखौ आङो बेयावनो फोजोबनो सानबाय नोंथाङा आंनि चेनेलाव गोदान बावनाय चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौ अल खालामनानै ला जाहाथे आं नेक्स्ट टाइम गोदान भिडिअ आपल'ड खालामबा सिगांसिम नोंथांनियाव मोनहैनायफोरबायदि लोगोफोर थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय